बाइकखौ आनबक्सिं Hey guys, दिनै जों फाइनालि लोगोनि बाइकखौ लांफैबाय। So बाजार श'रुमाव सफैबाय जों। थांफिनसै दा आं सिङाव थांनि र'। কেনেকুৱা লাগি আছে? কেনেকুৱা লাগি আছে? মানে ভালে লাগি আছে। ফাৰ্ষ্ট টাইম কিনিম তো এক্সাইটমেণ্টো বহুত পুৰা মানে কি ক'ম আৰু দেখা চাপ কি হয় ফুল জছত আছোঁ। ফুল জছত না? ফুল জছত আছোঁ। তো মানে অলপ ধক ধক কৰিও আছে। 5 মিনিট পাছত বাইকটো আনবক্সিং কৰিম না? 5 মিনিট পিছত আনবক্সিং কৰিম। তো থাকিব চাব কেনেকুৱা হয়। চাব বহুত মন গৈছে। মানে ক'ব গ'লে নতুন গাৰ্লফ্ৰেণ্ডৰ নিচিনা হয়। ক'ব গ'লে গাৰ্লফ্ৰেণ্ডৰ নিচিনাই হয় প্ৰায় মানে ড্ৰিম এটা ক'ব গ'লে ড্ৰিমটো মানে ফাইনেলি আজিহে পূৰণ হ'ব। এই দিনটোৰ কাৰণে কিমান বছৰ ৰখি আছিলোঁ। চাই থাকক। তো বাইকखौ আনবক্সিং खालामसिगोन। আনবক্সিং কৰি দে। টান। ক্লিক কৰবি। One, two, three. Congratulations, Pulsur! New bike. Warrior. All press ಮಾಡ್ದೆ. Press de. Wow. Warrior. Bike owner, বাইকৰ নাম কি আছিলে? বাইকৰ কি নাম? Pulsur f250. So बाइकखौ लाखांबायानो लाबाय। So दा फांसन जोङो शर्ट भिडिअ बानायना जों माने सिगाङाव फैखांनायखाय so प्रिभियास भिडिअ होनाय दङ भिडिअआ so एसे नायलायबानो जाबाय। माने 200 NS200 खौसो बुकिं खालामदोंमोन नाथाय 200 मा होनो Pulsur f250 खौसो लानाय जाबाय। दा थांगासिनो जों। गाइस बाइकखौ आं खनसे खिन्थाफिनबावनोसै नोंसोर बाइकखौ नायफिनबानो जाबाय। आं दहाय श'रुमाव बारा मोजां बुंनो बाइकआ नै बेनो लोगोफोर नायदों माबायदि बाइकआ RS200 बायदि नुदों। बाइक अनारा नै सेल्फि लागासिनो बरिया नुदों बाइकआ नै RS200 बायदि। स' लोगोफोर बाइकखौ नायनानै कमेन्ट खालामबानो जाबाय बाइकआ माबायदि। दा बाइकखौ लानानै फैबाय बिसोरो कार लानानै फैदोंमोन नालाय कारा दा बिसोरो गावसोर फैगौ साथामजों हस्टेलाव हाबदों। दा आं बाइकखौ लानानै बाइकआलाय बरिया ना 1 गियारावनो 25-20 बिदि थांखायो रेसा। स' नायदो र' आं बाइकखौ 20+ थांखायो ना 1 गियारावनो पिकआपआ। बाइकआलाय बहुत स्मुथ हेभि बरियाखा बाइकआ 250cc। ओमफ्राय आं माखौ खिन्थाला जायखिया बाइकखौ कमेन्ट खालामबानो जाबाय। स' सोर फैगासिनो गारिजों आं बाइकखौ लानानै फैग्रोबाय। माने भिडिअखौ सर्ट बानायनाय जाबाय मानो होनबा फैनायनि भिडिअखौ बानायनाय जायासै जास्ट माबा श'रुमाव मोनफैनायखौल' खालामनाय जाबाय आं। मानो होनबा प्रिभियास भिडिअआव होखाबाय आं अलरेडि श'रुमाव अबाय दं बाजार श'रुमावबो दं बेखौ खिन्थाखाबाय। ओमफ्राय आंलाय मानसिया NS200 खौसो बुकिं खालामदोंमोन। ओमफ्राय दाना लोगोफ्रा बुंबाय बिनिफ्राय मोजांसिनखौनो लादो NS200 मोजां नङा होननानै दाना Pulsur f250 खौसो लानाय जाबाय। बरिया दं बाइकआलाय गोदाननि गोदान आं सालायग्रोनाय जाबाय। स' फैगासिनो दं बिसोरखौ लोगो हमनो। स' दा जों नैबे हिमालय हटेलाव ओंखारनानैसै नैबे बङाइगावनि बेस्ट हटेल वाशरुमाव थांग्रोन र'।
स' जों दा ओंखाम जाखांबाय हटेल हिमालयाव स' दा थांनोसै न'आव स' भिडिअफ्रा बारा मोजां बानायनाय जायासै स' कमेन्ट खालामबानो जाबाय बाइकफ्रा माबायदि भिडिअफ्रा माबायदि जादों खालामनायफ्रा भिडिअ क्वालिटिफ्रा एक्सुवेलि फार्स्ट चेनेल इउटुबाव भिडिअ हगारनाय स' बारा रोंजोबा स' टाटा बाय बाय